दा बैसागु मेथाइ खनगोन जिहेतु नोंथांमोना रिकुवेस्ट खालामदों बैसागु मोसानांगोन खिन्थु मोसागोन ना हेफाजाब होबाय लोगोसे मोनसे मोजां खबरबो दङ रमेन दासआ गेजेर लाइननि 100 रांजों बान्था बावहरदों बान्थाखौ मेडेल बानावजों थाखाय आं बयखौ खावलायबाय लोगोसे मेथाइ दोंसे लिरना हरदों बिथाङा बेखौ रोजाबनांगौ होननानै Besor Bibarni Dahna Ranani Mazlai Zanziya Dehula Naizin Somai